देनां सारामाय मारिबाथाय जोंनि डेन्जार मानसि फैबासो मोनसिगोन नों। सोर डेन्जार मानसि बेलाय? बियो ओरैबायदि डेन्जार मानसि, बे फैबाथाय अक्सिजेनानो बन्द जायो आरो बोरैबाबा संखिया खम खालायनायनिबो फर्मुला बाहायो। बे जाबाय दादागिरिफोरनि फंबायगिरि। बिनि खोमाया गोजाननि बिलाइ सिरिनायखौ खोनायो, बिनिखायनो खरा सोदोब जायोब्ला बिनि खोमासाया गावनो नागिरो। बेहा मोनसे हुदा दं, बे जाबाय रागा जोंब्लाथाय हौवाफोरखौ खासि खालामो। मा बुंदों खोनायाखै? जोंना आदा बेताला लासै बुंनायखौ खोनाया। जोंहा गोजाननि बिलाइ सिरिनायखौनो खोनायो, नोंस्रा खोनाया? मा खोमा बिलाय? सोर लाबो बेखौ? आं लाबोदों। नों सोर? आंनि मुङा बेताल, नाथाय लायो जेब्लाबो ताल। नोंनि मुङा बेताल, नों बेतालखा? ओइ सालायखौ हमनानै बाथ्राखौ बुं। लासै बुं, खोमासो गावनो नागिरो आंना, नङाब्ला अक्सिजेन बन्द खालामजागोन आंजों, आरो बाराब्ला संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायजागोन आंजों। सोर दादागिरि नोंलाय अक्सिजेनखौ बन्द खालामग्रा? जोंथ अक्सिजेनखौ बावजागासिनो दं। नों माबोरै बन्द खालामनो बेखौ? गोदोना हाजब्लानो अक्सिजेन बन्द। नायालाबो नाया। नों दादागिरि? आं दादागिरि नङा, फंबायगिरिसो। आंनि मुङा फंबायगिरि। ओइ फंबायगिरि, जों नोंनि बिदागिरि। नों गाख्राय थांफिन, नङाबा खैफोद दं नोंहा। लासै बुं, नङाबा आंजों संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायजागोन बे। एसेबां बाहादुरि, दे आंखौ संख्रियाखौ खम खालाम नायनि। बेखौ संख्रिया खम जानायनि फर्मुला बाहायबाय, थारमाने बेखौ बेरायनाय जाबाय। आइदि मा फाव बिलाय?